हेलो लोगोफोर, नै जों दा दंफैयो सुक्लाय दैमानि सेराव थानाय मोनसे जोहोलावफुरि पार्क होननायाव आरो बिबारफोरा माबायदि जाना दं नायनि फैदो लोगोफोर आंजों लोगोसे नोंसोरबो सोरबा सोरबाथ' नुखांबाय जानो हागौ, सोरबा नुयैबो जानो हागौ, थेवबो आंजों दान्दिसे फैदो ना मा होनो लोगोफोर। चलो इस गेमस्रि आब'निसो सोलोंलायबायलै। नै मालाय जोंहा थुनथुलाया फिसाजोखौ लानानै सिगां सिगांथारसै। नोसै मा सोलायना थाखो, बोसोरसे जाबायमोन माने आङो थांनाय बोसोराव फैनायानो, मा सोलायजोबनानै थाखो नै बोसोरसेयावनो। नैया बियो जाहैबाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म आरो डेक'रेसन खालामना दोनदों बरियानो। जाय नुवाखै नायफैनो हागोन। नावकाटा जाब्रांफारा सुक्लाय दैमानि सेरावनो बे जोहोलावफुरि पार्कआ लोगोफोर। जोंहा थुनथुलाया टिकेट लाबाय आरो टिकेटनि बेसेना बारा नङा लोगोफोर, मात्र 20 रांल'। फैदो बिदिब्ला जोंजों लोगोसे। सान्दुंआनो जि था नांथारबायहाय खाफालाव, अनबाबो नायनो फैदों। बाराद्राय मोनाद्रायबाबो थांनायाव मोनायोना गथ' लानानै।
मोनसे गस्ला दखान बानदों 150 200 150